खुलुमबाय रायजो रानथांमोन फिन खनसेबाव आंनि हेलास बिब्लगाव बयखौबो गोसोखौ बरायनो थाग्रोबाय। जयनिं हाबाफारि गोबां जयनिं हाबाफारि दिनैनि समाव जागासिनो दङ आरो नुगासिनो दङ। दाब दाब बिटिसि ओनसोलनि दाब दाब डिस्ट्रिक्टफोरावहाय गोबां जयनिं हाबाफारि दिनैनि समाव जोङो नुगासिनो दङ। बिपिएफ दोलोनिफ्रायहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रों जयनिं हाबाफारि जागासिनो दङ। दैदेनगिरिफोरनि गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनाय जयनिं जानाय फरायसा आफादनिफ्राय लानानै फरायसा फरायसुलिफोर गोबाङानो दिनैनि समाव इलेक्शन मेनिफेस्ट' टारगेट लानानैहाय गोबां दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय दान्थे बिदान्थे बेबा बेखौ सोंखारिलायनाय गोबां बेफोरबायदि गुलाय गुजाय थासारिखौ दिनै नुगासिनो दङ। बिपिएफ हान्जायावहाय ग्लोब ग्लोब जयनिं जानायखौ नुगासिनो दङ। फरायसाफोरखौ लानानै दासान्दि इयुथ्स लाइमोनफोरखौ लानानै बयबो गाव गावनि पलिटिकेल माखासे स्ट्रेटेजिफोरखौ बाहायनानैहाय बोरै हागोन बोरै हाया नारा नाथा जुजिलायनायखौ गोबां गोसारनायखौ नुदों आरो बयबो गाव गावनि स्टेटमेन्ट्सफोरखौहाय आलादा आलादा प्रसेसजोंहाय समाजावहाय रायजो राजा नोंथांमोननिसिम फोसावनायखौबो नुनो मोनगासिनो दङ। नैबेनि गेजेरावनो आङो आंनि बिबुंथि आंनि अपिनियनफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै दिनै नैबे भिडिअखौ लानानै फैदों। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअ जोबजासिम थागोन होननानै। बेनि गेजेरावनो गोबां दैदेनगिरिफोरखौबो नुदों जायनाखि गावनि दोलोखौ नागारनानै थांनाय गुबुन दोलोफोराव जयेन जाहैनानै दिनै माबायदि अबस्था जागासिनो दङ बेखौबो दिनै गोबां ससियेल मिडियानि थ्रुयै गोबां नुनो मोनगासिनो दङ। बिथांमोना दिनै गावनि बिथाखौ नागारनानै गुबुन दाबसेयावहाय बिथा गोदान बानायहैनानै दिनै आलाय सिलाय जानाय माखासे थासारिखौबो नुदों। सनमान गैयि आरो मोनसे पारफेक्ट गावनि जिथु आगुनि अननाय सिबिनाय आरो रायजो राजाफोरनि नोजोरावहाय मोनसे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै सिनायथि मोननाय माखासे दैदेनगिरिफोरा दिनैनि समाव आलाय सिलाय जानाय थासारिखौ नुदों। बिथांमोना दिनै गोहो नागिरनानै थांनानै गुबुनजोंहाय आखाइ हमहैनानै दिनै आलाय सिलाय जानायखौबो नुनो मोनगासिनो दं। सोरबा पार्टियानो होन सोरबा इन्डिभिजुवेल दैदेनगिरियानो बुं बिथांमोना दिनै सोरनिबा फाव फान्दायनायावहाय थारैनो मोजाङै गाब्रबाय नामा? नैबे बिराद जोबोद गिदिर सोंथि आरो इन्टारेस्टिं जागासिनो दङ। फैबाय थानाय 2024नि बिसायख'थियाहाय सोर देरहागोन सोर जेनगोन बेखौ समफोरासो खोन्थासिगोन आरो लोगोसेनो सोर मोजां सोर गाज्रि रायजो राजाफोरा सोरखौ अनसायदों बा अनसायाखै बेखौबो जोङो फैबाय थानाय समफोराव मोनथिगोन आरो थारैनो दिनैनि समावहाय रिजनेलिजमा बेसेबांहालागै थांनानै दङ बा थांनानै थाबावगोन नैबेबो मोनसे बिराद गिदिर सोंथि जानानै फैदों जोंनि गेजेराव आरो बयबो नारा नाथा जुजिलायदों। स्टेट सेन्ट्रेल बिटिसि जोंनि काउन्सिलखौहाय जेरैखि जाया गावसिनि गोहोआव गावसिनि मुथियाव लांफिननो होनानै मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि गेजेरावहाय मोनसे थामथि गोरोबथा जानानै फैबाय। नैबेखौहाय बिथांमोना माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि जाहोनाव थारैनो बिथांमोना बे इमप्लिमेन्टेसन काउन्सिलनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायावहाय रिजनेल पार्टिनि आमोलाव दोनगोन ना गावसिनि आखायाव लांफिननायनि टारगेट। नाथाय दिनै जोङो माखासे दैदेनगिरिफोरनि बिबुंथिफोरखौ खोनासङोब्ला बिथांमोना स्पष्टयै बुंदों जे फैबाय थानाय समाव 2024आवहाय किसुमान दोलोफोरजों एलायन्स थाफानानैहाय बिसायख'थिखौ गेलेगोन। नाथाय काउन्सिल इलेक्सनावहाय बिथांमोना कमप्लिटलि फुल कन्फिडेन्ट रायजो राजाफोरनि सापर्टजोंहाय पजिशनावहाय बिटिसि हालामावहाय गावसिनि सरकारखौहाय लाबोगोन होननानैबो बुंनाय बिबुंथिफोरखौ जों खोनानो मोन्दों आरो नैबेनि गेजेरावनो जोंनि रायजो राजाफोरा लामा आन्दायनाय बायदि नुहुरदों आरो डिसिसन मेकिंआवहाय लेक जादों। साननाय हनाया दिनैनि समाव जोंनि हारिनि गेजेरावहाय कमप्लिटलि ब्रेकडाउन जानानै फैदों। बिथांमोना गोनो गोथो जादों दिनै बबे दोलोजों थांबा मोजां जागोन बा गाज्रि जागोन होननानै। नैबे बेलायाव आंबो माखासे अपिनियन्सफोरखौ आंनि फारसे होनायाव जोबोद गोनो गोथो जादों। बिनि थाखायनो दिनै नोंथांमोननि सेरावनो माखासे सोंथि खालामनानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। आसा खालामदों फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना सोर दोलोखौ सहाय खालामोब्ला जोंनि हारिनि मोन्थाय जोंनि हारिनि थासारि जोंनि हारिनि जिथु मर्यादा बेयो थांनानै थागोन बेखौ नोंथांमोननि आखायाव आं दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों बे सोंथिखौ खालामहरनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल कमेन्ट्सफोरखौहाय आंनि कमेन्ट बक्सआव हरनानै दोनगोन होननानै। रायजो राजा नोंथांमोन नैबेसेनोसै दिनैनि भिडिअ'आवहाय आरो बेखिनिखौ बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय एन्ड लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय।